Đây cứ sau được. You guys could. Happy birthday to you. Hai लोगोफोर नोंथांमोननो गिबियावनो आंनि गुबुन मोनसे भिडिअ खनसे बरायहरफिनबाय आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय दिनै माने आंनि बार्थडे आरोना ओमफ्राय नै बिसोरो बार्थडेनि माबा माबि खालामबाय दंमोन नै हाय Andar dia bahasa ini. ओमफ्राय नै एबार नै लम्बु जोंहा बिबोनां लम्बु मार गोजौखाथे Halo. बिनि खाथियाव थाबाथाय बिनि खाथियाव थाबाथाय गावखौनो गाव हा सिङाव थानाय बायदिसो मोनलायो ओमफ्राय मा बानायो सिंगेलनो ओमफ्राय बेनि थाखाय सासे जिएब नांगोनो दा सोर जारो दे खोन्थाना लादो एसे जायो जायखिया कमेन्टआव खोन्थाहरदो Oh my god! Wow! बाजेनि इउटुब चेनेलाव जायखिया बाजेया सेलेक्ट खालामसिगोन गावजों लोगोआ सोर जाथावथाव बिनानाव सोर आंहानि सासेया ना मिलायथावथाव आंहानि बिनानाव नागिरदों आरो बेनि थाखाय Asia संग्रा Asia बिजनेस मावग्रा मैगं थाइगं फानग्रा गुबुन जाना आसियाबो आंना साथाम जाहैयाना साथाम नांगोन साथाम ओमफ्राय नै बार्थडे माबाग्राया नै जायाखै मबाइलाव माने सेलफि लादों नालाय उल्था नुदों जाहैबाय आरो ओमफ्राय नै Happy birthday Pompi. ओमफ्राय नैयाव नैयाव आरो केकआ दङ आरो जाथ'वाखैनो ओमफ्राय बार्थडेआबो खर'आवसो जाहैबाय खर'आव केक दङ जोंहा बाजैनि बार्थडेआव जों दाउला खासि जागोन दाउला खासि ओमफ्राय अमा बेदर बयलार लोंग्राया ब्रेक दं दंखानो केक दङ ओमफ्राय माबा दङ जुमाय गिसि जौ गिसि सेरनाय बाजैनि संनाय बाजै लावलांनि जोंनिया मार्केट नै बे बिराद न'आव बिजि थायो दैयो मानेखे जों दिनै देखायबाय आरोना मा होनगोन इखो खामानि मावग्राया डेक'रेसन बानायो डेक'रेसन बानायग्राया ओमफ्राय लाइटखौ फोजोंना होदोब्रा लाइटखौ फोजोंना जोङो नायनोसै मोनसे डेक'रेसन फाइनाल एन्ड कमप्लिट बार्थडे टुडे आंनि बार्थडे दिनै स्पेशल डे ना जों मानसि आन्दार बियो नङाब्रा बियो कमप्लिट जासिगौमोन आरोना थारसिनाव गारनांबाय ना बिनि थाखायनो गारनांदों आङो खनसे नाहरनाय नैबे थाखाय हासनाव बेनो ओमफ्राय जोंहा दा बार्थडेखौ जानो Oh, you guys could. Happy birthday to you.
Kamu liru ya pasti nih. Ada bono kok. Ini mau kelap sih tuh nak ikut masalah kali. Marah kau besar. Kau asal kita nih. Bro. Tak mana ngali di sini. Mà dong đây vậy? Mana ya udah. Saya itu lah nasi gendawan. Ya dikade open alone. Open film aja. Nah, ilu situ. Iku nih sebarat harusnya sekolah ini bustuh gede gede. Saya baru juga nanya gitu. Nih, jana video dokona ada 12,000 nih. Baru. 12,000 nih deh. Tahu na? Hei, dokona deh kan tadi. Party ki baza haram apa celebration apa menbalai lagi. Nih beker bustuh ke hasil show mana? Kapal ke mana? Bejas. Nanti ya. Kayak begitu. Hot. Party gimana? Nah, So keluarga gua besok bawa mobil di gasor ini. Contoh di party gimana? Contoh di nơi không ngắt trên đi nơi này. Party gimana baik? Besok keluarga di sini. Besok keluarga di sana aja. Prima main happy birthday. Ini jangan ikan ya. Oke nih kan. Please ini birthday today for blessing. Wow, wonderful. And what a gift. Siapa boleh nak Kontuk boleh nak Rekos na video rekos na jakon. Channel mat rekos na. Dan mel mel nanti rekos ini kan. Rekos ini nando video ini kan.